खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे राजखान्थिनि खौरां जेराव नोंथांमोना मिथिगौदि रायजोआव गासै मोनबा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो बिटिआरआव मोनसे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे बियाबानो जाहैबाय सिडली बियाब आरो बे सिडली बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय सान हर खामानि मावनाया सोलिगासिनो दं आरो बेनि गेजेरावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धननजय बसुमतारी बिथाङा माखासे मानि बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। बे समाव बिथाङा फोरमायदों इउपिपिएलनि अननाय आरो बजबनायानो आलादा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों। माबोरैहाय इउपिपिएलआ रायजो राजाखौ अनो एबा रायजो राजानि थाखाय खामानि मावो बे बाथ्राखौ बिथां धननजय बसुमतारी बिथाङा फोरमायदों। लोगोसे बे समाव नोंथांमोननो फोरमायनांगोन दि बिपिएफनि खमैबो 150 नखरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव 150 नखरनिबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो धननजय बिथां थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धननजय बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि आथिखालाव दोलोआ नङा रायजो राजाफ्रानो प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय आखायाव लादों होनना बुंदों। राजखान्थि दोलोआ नङा एबा दैदेनगिरिफोरा नङा रायजो राजाफ्रानो बे समाव इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय इउपिपिएल दोलोआव लोब लोब थाद'नाय गैयै जगदान जाफैदों होननानै बाथ्रा बुंदों। गोख्रों खालामसिननो थाखाय रायजो राजाफ्रा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों होननानै बे समाव फोरमायदों। बे समाव नोंथांमोना जोंनि डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों बिथांमोना साफा 17 बोसोर सोरखार सालायबोनाय बिपिएफ दोलोखौ मदद होबोदोंमोन नाथाय बे समाव प्रमोद बर'नि जा जौगानाय आरो थांखि आरो जा मिशन भिजन बेखौ नोजोर होनानै गोदोनि जा 17 बोसोर सालायबोनाय बिपिएफ दोलो बेखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों होननानै बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धननजय बसुमतारी बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों आरो बिथाङा फोरमायबावदों दि इउपिपिएल दोलोनि अननायानो आलादा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धननजय बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बेबायदिब्ला आथिखालनि एबा गोदोनि बिपिएफ दोलोनि थासारिया माबोरैहाय एबा मानो थाखाय नागारनानै आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो लोगोसे फैबाय थानाय जा उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थिखौ लानानै माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों जों बिथां मावफुं सोद्रोमा धननजय बसुमतारी बिथांनि खुगानिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। दिनैनि दिनावहाय सारा बिटिसिआवनो मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमोद बर' दैदेननाय सरकारखौ बयबो नागिरदों आरो बिनि आखाइखौ गोरा खालामनो थाखाय आरो इउपिपिएलखौ गोरा खालामनो थाखाय गोबां जायगायाव जयनिं प्रक्रियाया सोलिगासिनो दं आरो दिनैबो बे निसिमा कन्स्टिटिउन्सियाव बिटिसि कन्स्टिटिउन्सियाव 150टा फेमिलि 150टा नखरा दिनैहाय मेक्सिमाम बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जगदान जादों। जगदान जानायनि खारना नैबेनो जे दिनैनि दिनावहाय जिहेतु बे बाइ इलेक्सनाव खुनु सरकार दानाय खुनु सरकार सिफायनायनि बे खोथा गैया। जास्ट निसिमा बा सिडलीयाव सासे गार्जेन नांगौ सासे एमएलए नांगौ बे एमएलएखौसो थिसननो थाखाय दिनै बे इलेक्सन जानो थांगासिनो दं आरो बेयाव माने सरकार सिफायनाय दानायनि जेबो खोथा गैया। गतिके बेयाव माने गासिबो दिनैनि दिनावहाय बिपिएफब्लाबो कंग्रेसब्लाबो दिनैहाय कंग्रेसखौ गारनानै बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव जगदान होनानै ट्रेक्टरनि सबियाव भट होबोनो थाखाय बिथांमोना दिनै जगदान जादों। सतेजपुरहाबो फैदों बिथांमोना बिसोरो दिनैनि उनावहाय खनसे फैनायनि उनाव थांनायनि प्रश्न गैया खारन खनसे फैब्लाथाय जोंनि सरकारनि जिथु अननाय जोंनि सरकारनि जिथु मावनाय बेफोर सिस्टेमा बिराद माने माहि गोनां बेनिखायनो दिनैनि दिनावहाय फैबाथाय बे थांफिननायनि खुनु प्रश्नआ गैया। दिनैनि दिनावहाय बे राइट মই নিচিমা কনষ্টিটিউয়েন্সি বিটিসি নিচিমা কনষ্টিটিউয়েন্সিত ইলেকশ্যনৰ ইনচাৰ্জ হয়। মই যিদিনাৰ পৰা ইনচাৰ্জ লৈ পেলাই নিচিমাত ঘূৰিলোঁ ৰাইজৰ মাজত সোমাইছোঁ তেতিয়াৰ পৰা মানে ৰাইজে উৎপীড়িত হৈছে যে আমাকো ইউপিপিএল লৈ যাওক আৰু বিভিন্ন বিপিএফ সমৰ্থক বা কংগ্ৰেছ সমৰ্থকসকলে তেওঁলোকে কৈছে এইবেলি আমি কোনো ৰাজনীতি নকৰোঁ আমি এইবেলি আমি ইউপিপিএল দলৰ লগত থাকিম আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া দেৱক হাত শক্তিশালী কৰিম আমি ট্ৰেক্টৰৰ ছবি ভোট দিম গতিকে আমাকো লৈ যাওক তেওঁলোকে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে তেওঁলোকে নিজে আগবাঢ়ি আহিছে যাৰ কাৰণে আজি 150টা পৰিয়াল আজি এই মানে আমগুৰিত যোগদান হৈ গ'ল।
পাৰ্টি আমি সোমবাৰে ঘোষণা কৰিম ঠিক আছে